बैसो जानानैबो हिनजाव मोनाबोला मा घन्टा रायजो जाबावनो। आरो होनबावरा मा जोंनाव बयफ्रेन्ड भारा नांगौबाबो मोनो। बै बाराव नायखांनायाव नामा नोंना गुदुं गैया ना जालियो अनलाय माइरि। दिनैनि भिडिअआव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायलायबाय आरो नोंथांमोनाबो आरोना बराय जानायजों लोगोसे दानिफ्राय लानानै जोबजासिम नायना होलां आरो दिनैनि भिडिअआ मा जागोन नोंथांमोना थाम्बनेल माबायाव टाइटेलफोराव नायना मिथिखागौ जानो हागौ। बिनिखायनो आरोना दानिफ्राय लानानै जोबजासिम नायना होलां माने गेजेर खन्द'आवसो भिडिअआ इन्टारेस्ट जायो नालाय दालाय बरायदोंसो बिनिखायनो जोबजासे नायना होनांगौ आरोना। दा भिडिअखौ जागायदोनि आरोना नायबायल' था नोंसोरो मा जायो मा जाया। एकदम जोंना हनै सासे गाखोनानै दंहैयो। आयौ जाङिना मानि दुखु जाखोलै दिनै जाङिन होस मा उन्दुलाबायखो हाग्रा बंग्रा बिदि उन्दुजायो नामा फाग्ला। नायसाय नै ओमफ्राय सासे सेलफिसो लागासिनो दंबावदां आसरित मानसि गोजा थोस। हा थैबा बुद्रुलांनो बलाय बोरै थैबा बायनांगौ जाखोरा सिखावद्रा आंनो जाङिन। दिस इज दाउ खासि देना मेरेखौ इधर उठेगा मैं दिनै फार्स्ट टाइम गाखोगोन आं रायजोफोर हायो ना हाया नायनोसै। मानिनांगोन हाथुराखौ गाखोनायाव थोस आंथ' खुनुरुखुमसो फैबाय बिसिम गिथाव बाथाव नङा आरोना गाइसमोन गिथाव बाथावल' मोनखायो आयु एकदम माबा आथिङाव माबा नांनाय ना दै नांनाय ना गोग्गो रिमिनखायो। ओमफ्राय सासे नै होखैल' नै बे दालायावनो नै ओयो बै फिथाइयाबो बांद्राय गैया नामा ना मा जाखो खादे किदार नहीं दिख रहा है रे देखे ना यार थाइनै जाबखानाया टटेल थाइब्रै गिर गया रे बोरै थाइसेया गोलैबाय। खस्थ'नि फिथाइया खस्थ'नि खाजाया एसे गोथाव जायोना बुंदों। दा बुस्थुआ गोथाव नंगौना नङा गोखै ना गोदै नायनोसै आरोना आंथ' जानायाखै हाथुरा जाबाय जानायाखै आंबो। हानिफ्राय नायोबा बुस्थुखौ गाहाय नुयो ओमफ्राय जेब्लानाखि गोजौआव फैनानै हायाव नाहरोना एकदम ग्रं ग्रंल' नुहुरखायो फाग्लासो मा होगासिनो दालाय सिफायो आरो मोनहायैखौहाय मायो आरोना बुस्रि हरो उफाय गैया। खस्थ'नि फिथाइया गोदै होनदों दा गोदै जागोन खोमा। मोनहाबाय बे मा दालाय सिखा सिखा बियो दालाय सिखा होननाय फिथाइया बेनो बेखौ फुसिनो नागिरदों आरोना। आयो आइसो आइसो आखायाबो गोथौगानो नङा। जोर लगा के और एक बार है जोर गिर गया बाज्रुमना थैसिगोन आङो। बैसो जानानैबो हिनजाव मोनाबोला मा घन्टा रायजो जाबावनो। नै हा सिरिबायदां ज्रोब होनदोंना दंबावो नामा ओइ किदार गया रे सिरियाखै गोलैबाय दासो थोस हाथरा इस डेन्जारलै नुवाखै जाबाय जाबाय ओंखारसै नामा ओंखारसै गाहायाव दंबावो गाहायाव दंबाव गायनोबो खानसै नामा मारै ओंखारबावनांगौब्रा नै दाना ओंखारनाया मारै ओंखारबावनांगौनो दा गाइस ओंखारसिगोन केमेराखौ माने आखायाव लाना ओंखारनो हानाय नङा आरोना बिराद खस्थ'यैसो गाखोबोखादों मानसिया हयले जोंना नै हाथुरासिम बिहनानै ओंखारनो रोंला आरो आंलाय बोरै जाबावनांगौ बाल बाल बास गाया रे इनायसो जाबाय नै गाइसमोन सफैबाय खुनुरुखुम हासिम। सोरबाफोर सिंगेल सिख्लाफोर नायदोंब्ला भिडिअखौ अन्नानै हाथुराखौ प्रपज खालामहर जुगे जुगे थैस' थांस'नि लागोननो जोंना हाथुराया खुनु थगायला थगायलि गैया जै गोसथोबाय सप्तासेनि उनाव बिनि माबा फुल फर्मखौ मोनथिबाथाय ब्लड लायखाबाय बैसो जानायखौसो नेगासिनो दं बांद्राय गोबाव गैखाला जोंना हाथुराना नैबे
जानुवारि मोनब्लानो 20 बोसोर जांसिगोन होननानै बुंदों बिनिखायनो सोरबा सिख्लाफोर जोंनि हाथुराखौ फसायोब्ला थाबैनो नाम्बार हरना हो आंनो खस्थ' खालामनायनि हाजिरा 500 थाखाल' हो अब्लानो नोंसोरो हाथुराखौ मोनगोन हाथुराजों रायज्लायनो मोनगोन सान हर दालाय गोजां बोथोर जाखाबाय आराम कम्बल खाख्लोबदो रायज्लायदो गोनांफ्रासो कम्बल खाख्लाबनानै रायज्लायनो हायो आरो रेनबावरा मा जोंनाव बयफ्रेन्ड भारा नांगौबाबो मोनो नों जागोन नामा बिदिनो खाना हिजराखौ जोंनि हिजराखौहाय जायनो नांगौ आरोना बयफ्रेन्ड भारा मामा सप्तासे मास मोनसेनि थाखायल' लानोबो हागोन आरोना जोंना दङ बिराद सिस्टेमनि दङ आरोना जोंनावहाय माल दङ रेस्टुरेन्टआव बेरायनो लाङोबा जोंना जाङिना सोलियो आरोना लिंहरबानो थांगोन नामा नुबाय सिख्लाफोरजोंबा हाजाबलैयो 90 डिग्रि माबा बारायनो 90 डिग्रि सेलसियास बारायखायो जोंना जाङिना माबाया मेजेमा गलिजोबखायो आरोना सिख्लाफोर होनबाथाय दा खनखांबाय हाननानै जाङिना लाबाय जों दा ब्लडसिगोन गाइसमोन जोङो दा दाननानै लांसिगोन आरोना बुंदोंमोन नै थाइगिरा एकदम दा जानायखौबो नाय आरोना जानायसिम नोंसिनो दिन्थिगोन दा जों दाननानै लांसिगोन न'आव आराम बानलु संख्रि हालदै सामब्राम गुफुर फुरा लगायना हैगोन आरोना जोङो स्पेसियेल खुनु लोब्बा गैया मालायजोंहाय सोरबा फैयोब्ला मोनजाफाबाय सोरबा आन्दायबा आन्दायबाय बिदिसो जोंना लागायगासिनो दं गाइसमोन नै दा हाखांबाय मनासे माबायानो मा होनो थाइगिरानि बेल' जाबाय नै दानब्लाथाय खमैल' जाजायो नालाय बिनिखायनो नै दा इसेल' जाबाय आरोना ओमफ्राय बानलुआ नायदो गोजाल' होबाय नै बेबो इसेल' नङा बानलुआबो मबाइलाव इसेल' नुयो नालाय ओमफ्राय नै बेखौबो इसेल' नुबाय सासे आखायानो गोजा जाबाय नै गोसथोनायनि माबायावनो लालियावनो सेस नामा गोसथोनायनि नाम बुंबायबो ज्राव गोलैबायबो मानसिया मोनखानाय नङा गुदुंनि राजा मोनबाय मोनखानाय नङा नाङा माने टाइम पासल' नामा टाइम पासबो नङा नांखाले रोदा ओंखारजोबबाय जोंनो फाग्लासो बैबाराव नायखांनायाव नामा नोंना गुदुं गैया जालियो अनलाय माइरि लागाव आखाया दाल' आलौदो दा खिया दै लायलाय एसे सोमनानै लुहिजिरा लुबैनाङा गाइसमोन जोंनि लगायनानै जानायखौ भिडिअआवसो नुदों नोंसोरो मोगथाङाव नुवाखै ओंखायनो लुबैनाङा आरोना नैबिदि सिग्लिलायबासो बिसारा गोथाव जायो बे माबायावनो दै लाफानांगौ थबसियावनो दै लाबो हिजरा दा सुनानै दागा हर लागा बेफोरसो लगायग्रा दा आलौजोबदो आखाया सुवाब्ला जानाय नंला दा रायजोफ्रा होबाय नै जाखावबाय आरोना थै ओंखारनायफोरखौ दाहोलाबाय बालुंदा बेन जालाबाय जागोन हिफुआ जाबाय होबाय दा जासिगोन जोंना हिजराबो आलौआखै आलौखानाय नङा बांद्राय फानलुआनो बांद्राय गैया नालाय माला जोबबावनोसै नै फाग्ला जायो जाङिनानो दासिम जाबाय माखासेफ्राथ' सारेन्डार नोंथांमोन दिनैनि भिडिअआ एसेयावनोसै मोजां मोनदोंब्ला आरोना भिडिअखौ लाइक शेयार माबा माबि खालामना हो जाखांलायबाय आखाइ आलौनाया एकदम माबा थाव फुननांलायबाय आंना थाव गोथां दा गैला जाखांबाय आलाय सिलाय बिथांना आखाइया जिनानै नै मा थैगोन मा मागोन मोनगासिनो दं आयु नैबेनो रासिन माखादों माथो Monkey boy no. Monkey boy no. That's why becoming. Acha. Tiga siling nai. No problem like that. It's becoming. Wah gede sih mini gare. Ayu.